বিশেষ করে আনি বরি বুকুক সংনো आं सालाने नायो तमनि बागै अक सालाने नामा नायखांगाय কিছুদিন আগে বিশি বালগিয়াকো आनि बुरि बुकु कायसा रान्दिजोग अतस बिनि बसाय थै थामनि कारेन्ट नाङै फरक सापानो बिनि अबना अक आमनो आं थाइने नि थाङै साजागिया কিছুদিन आगे तमनि थां साइका 2000 रां याफारुबनो नों अ 2000 रां तालाङै थांरादि गोसकाङो चिनि अनेक किसुमाननचौ आं साका बिनि बसाय कारेन्ट नाङै थै थाङो अथच बल रुन नाजाक बिनि डेथ सार्टिफिकेट पर्यंत से कैसे पन कारिरिया तिनि 2000 बैसे अबा हाय रान्दी बिरिजुगनो पाइने नि फायो अबा हाय केबो मुं फाइनाय खाजने ताकुते बुकुक्सं सं आरो ना केबे याखिमा तंनाय सिनि नाहार मुंगे सिनि बुबागारा सारा संते न थांजागलिया कारण जतन सैमानो बुबागारा बिनि नाक बिनि साननि अभाब ना नंनानि अभाब जे बरक बचराय फांसिनि आनि ना दाबर साइखनारो स्कुल जखन पढिनानि थांपरो बिनि गारियाव कायसे उसपट नांमासे आ उसपट बनो तनिया तेसे गारि कताव बेखे बनो स्कुल पाथ हबो चिनि बुबागारा दिनि सेई बुबागारा सिनायदि ब सातुं हिया वाते हिया ब दिनि सात बिनि सरि हानिया बिसिंतै निनि आनि न दिनि ब अ जागा फायै मो थांजाक सितुं हुनि फाइमिनि जागाव कायसे चिनि बररक बुजिलाया चिनि बुबागारानो लाथिरि लायो बिनि मायाकाया सलामै सेकापनि सलामै बनो खुब दै मुसुलायो गो अबनि बारा दायित्व दं होनो चिनि जों बनि बागनो वान सुननि बान्ता साइमानेनि बान्ता जों ता थगलायथुं बिशेष करा चिनि बुरिरक ननो मा सासिनाय चिनि बुरिरक जों वान सुननि नांनाय तामि बागि हिंगाय पाराव अनेक किसुमनाय फाइनाय साबते फरकसा फाइनाय दिनि मुइतो खायमा कालां थांसिनाय नों अ दालान बारि हाय कामियो अब हाय बोरै मा सासिनाय तिनि पाताल कइना फाइनाय अ सिना आमचायो फाइनायनि बागै बसाय तबि दङ खबरदार आं बोरैरावनो अबनो फुसियारि कलांनायनि मोसुङो जे बरक ब जाति बिनि बिसिंतिसे आनि तिप्रा सारक मोथां जात जितु हुनै तिनि ब वाल की वाल गुरु गई साइ तंनाय बोरै तिनि बबो जागा थांनि सगिका फाइनाय ननो आना थगनानि फाइनाय तेविसा